हाग्रा मुलारि बिथाङा रोङामोन नामा बा ब्रह्म बर' बिथाङा रोङामोन नामा ना बिथांमोननि हानजायानो रोङामोन जी कामটো UPPL কৰিব পৰা নাই जी कामটো BPF কৰিব পৰা নাই जी कामটো প্ৰমিলা বাইদেৱে কৰিব পৰা নাই UG ডাঙৰীয়াই কৰিব পৰা নাই আৰু বৃহৎ এপসু দলে কৰিব পৰা নাই এইটো দাউৰাও টেকেব ডাঙৰীয়াই আজি খুৰিয়ে দেখিলে MP नब कुमार सरनियानि सार्टिफिकेटखौ सोर बोखारनो हाखो बेनि सायावनो जों दिनै खोथा सावरायगोन खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय MP नब कुमार सरनियाखौ MPनिफ्राय बोखारनांगौ होननानै गोबाङानो दाबि खालामदों आरो गोबां आफाद गौथुमनिफ्रायबो दाबि खालामदों मैयाहाय बनसुआ दाबि खालामग्रोदों अब्ला जोङो गिबियावनो सावरायगोन MP नब कुमार सरनियानि सार्टिफिकेटखौ गुवाहाटी गोजौ बिजिरसालि एबा गुवाहाटी हाइकर्टआ मैयाहाय बोखारना होबाय नब कुमार सरनिया बा सरनियाया ST नंला होननानै बा ST जानो हाया होननानै फोरमान जाबाय दा बेनि सायावनो गर्जन मोसाहारि बिथाङा बुंनाय बायदिब्ला दावराव देख्रेब नार्जारि जरनलाल बसुमतारि आरो बिथांमोननि हानजाया बे खामानिखौ मावनो हादों थांनाय गोलाव समसिम UPPL आरो BPF हानजाया मावनो हायै खामानिखौ रावबो मावनो हायै खामानिखौ दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोननि हानजाया मावना देखायबाय आरो बिथांमोनखौ गोबां साबायखर जासिदों गोबां न'खरनि मानसिफोरजों लोगोसे आरो गर्जन मोसाहारि बिथाङाबो दावराव देख्रेब नार्जारि बिथांखौ साबायखर जासिदों लोगोसे दावराव देख्रेब नार्जारि बिथांखौ थाबैनो उदां खालामनांगौ होननानै गर्जन मोसाहारि बिथाङा दाबि खालामदों खौरांगिरिफोरनि गेजेराव दा बे जाना थांबाय बेनि गेजेराव बे 10 बोसोरसिम MP जाबोखांबाय बे नंखाय सार्टिफिकेट लानानै आरो बेखौ 10 बोसोरनि उनावसो बा मैयासो बा दिनैनि समावसो नायबिजिरनो हाबाय नामा ओरैबायदि साननो गोनां बाथ्रा बियो दा बे 10 बोसोराव जोंनि STनि सिटआव मासिखौ देरहानानै STफोरनि मोननो गोनां मोन्थाइखौ बियो सेस खालामबाय नङा होमबा लोगोफोर सासे MPआ STनि सिटआव देरहानानै STफोरनि बेरेखा खामानि मावोबा बा बर'फोरनि बेरेखा आफाद दानानै जेरै बर' आफाद दानानै बिथांमोना गोबां बर'फोरनि जातिनि हेंथा खामानि मावबोदों बर' दैदेनगिरिफ्रा गोरों गैयामोन नामा हाग्रा मुलारि बिथाङा रोङामोन नामा बा ब्रह्म बर' बिथाङा रोङामोन नामा ना बिथांमोननि हानजायानो रोङामोन बे मोनसे जोबोर गिदिर साननो गोनां बाथ्रा मानोना 10 बोसोर MP जाखांबाय बा जागासिनो दं दाबो बे जाफुबाय थानाय समावसो खननै देरहाखांनायनि उनावसो दिननि बे समावसो बिथांनि ST सार्टिफिकेटआ नंखाय होननानै फोरमान जाबाय आरो बेखौ गुवाहाटी हाइकर्टआ बुंनानै होबाय बा फोसावबाय नाथाय गोदोनि समाव मा जादोंमोन गोदो मा खालामगासिनो दंमोन जोंनि दैदेनगिरिफोरा बे मोनसे जोबोर गिदिर बाथ्रा साननो गोनां बाथ्रा गोदोनो जुदि बेखौ जोङो साननो हानायमोनबा बा बेखौ जों केस होनो हानायमोनबाथाय दालागै जोंनि बर' मानसियानो बा ST मानसियानो बेहाय देरहागौमोन आरो STफोरनि थाखाय मोजां खामानि मावगौमोन बा बर'फोरनि थाखाय मोजां खामानि मावगौमोन बेखौ जों सानो नाथाय बे MP नब कुमार सरनिया जेब्लाबो बर' हारिनि बेरेखा बिथांमोना बर' हारिनि बेरेखा जातिनि बेरेखा बा हारिनि बेरेखा आफाद गौथुम दादोंमोन आरो सोमावसारदोंमोन दासिमबो बिदिनो हेंथा होबाय थायो गेजेर गेजेर गोबां उसुबिदा खालामगासिनो दंमोन अब्ला दा बिदि उसुबिदाया गैला होननानै जों सानजाया मानोना बिथांमोना आरोबाव दाबावगोन जानो हागौ UG ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াই হাৰ মানিছিলে ইয়াৰ পৰা এটা কথাটো মানে স্পষ্ট হয় যে যদিও তেখেত গম পায় যে নৱ কুমাৰ চৰণে এটা ফেক এটা বুহা সাৰ্টিফিকেট লৈ পেলাই যে নিজকে ST কৈ পেলাই কোকৰাঝাৰ নিচিনা 5 নং ST লোকসভাত যে কণ্টেষ্ট কৰি আজি জিকিবলৈ সক্ষম হ'ল আৰু আমাৰ ইমান এডুকেটেড ইমান শিক্ষা থকা UG ডাঙৰীয়াই ইমান এটা বৃহৎ দল এপছুৱে ছাপোৰ্ট কৰা UG ডাঙৰীয়াই সেই প্ৰথম ব্যক্তি হিয়ে সাৰেণ্ডাৰ কৰা মানুহ কিমান লাজুকীয়াৰ কথা হয় আৰু দ্বিতীয় মানুহটো আমাৰ প্ৰমিলা বাইদেউ বাৰংবাৰ MLA হৈছে আৰু MP নৱ কুমাৰ চৰণীয়া ডাঙৰীয়াৰ লগত কণ্টেষ্ট কৰিছিলে ইয়াতো হেৰুৱাইছে তেখেতো মানে আইন কানুন গমে নাপায় কি কৰিব লাগে কি কৰিব নালাগে যে আজিৰ তাৰিখত নৱ কুমাৰ চৰণীয়াই দুবাৰকৈ MP হৈ আহিলে ইমান লাজুকীয়া কথা अब्ला लोगोफोर नोंथांना माखासे भिडिअखौ नुखांबाय जानांगौ मा बुंखो मा माखो नोंथांना बे जाथायनि सायाव मा बुंनो सानो बे ST सार्टिफिकेटआ नंखाय बिनि सायाव मा बुंनो सानो आरो MP नब सरनि सायाव मा बुंनो सानो नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो आंथ' बेखौनो बुंनो सानो जुदि बिनि सार्टिफिकेटआ नंखाय जाबायब्ला MP मासिनिफ्राय बेखौ थाबैनो बोखारनांगौ आरो थाबैनो बिनि सायाव केस थिसननांगौ मानोना बे 10 बोसोर गाहाम बा खननै गाहाम ST सार्टिफिकेट लानानै नंखाय ST सार्टिफिकेट लानानै MP दारायनानै देरहादों दा बेनि सायाव आयेननि बायदि साजा लानांगौ जुदि आयेनाव जोबथेसालिनि साजा दंबा जोबथेसालियाव दोननांगौ आरो माबा मोनसे साजा दंबाथाय बे साजाखौ होनांगौ अब्ला लोगोफोर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि